दा बे नुबाय थानाय दैमायानो जादों फासनो दैमा बे उदालगुरि जिल्लानि ओरै सा सानजा जोबथा ओरै सनितपुर जायो बे दैमाखौ बारनाय लोगो लोगो बे फासनो दैमा दा बे फासनो दैमाया नैबे जोंनि ओरैजाय खाथियाव थानाय गामि हन्थापारा गामि होनना बुङो बे जोंनि गामिखौ दा बेखौ थांनाय जों मास मोनसेसो सिगां थेदोंमोन खिन्थु थेबाबो लाखिनो हायाखै दा खुरखावनानै फ्राय माने 50 जौखोन्दो गामिखौ खुरखावहैजोब्बाय दा बे खुरखावनायनि गेजेरजों गोबां न'खरनै न'खरथामसो फ्राय न'खरखौ खुरनानै लांबाय न'फोरखौ बिनिफ्राय खुरगासिनो दं दाबो आरो दा दैया जेसेबांनो हाजोआव अखा हायो अब्लानो देरै आरो खुरनानै लांबाय थायो हाफोरखौ बिराद खुरगासिनो दङ दा गामिया फ्राय ओरैजाय जोंनि आफांथिं माने बहुद गामि दङ दा जोंनि गामियानो फार्स्ट गोलैगोरो आरो जोंनि गामिखौ खुरना थांनाय लोगो लोगो आरो मोनसे दै दंबावो दा बे दैखौ मोनहैयोब्लाथ' ओरैजाय आरो आफाङाव बहुद गामि दङ दा बेफोर गामिफोरखौ खुरखावहैजोबगोन आरो ना दा जों बेखौनो बुंनो सानदों दा हन्थापारा गामिनि जानानै दा जोङो सिगां समनिफ्रायनो UPPL हान्जानो भट होगासिनो दङ बा सोलिबाय थानाय सरकारनोनो जों भट होबोगासिनो दङ दा प्रमद बर' सारनोबो जोङो भटखौ थांनाय समफ्रावबो भटखौ होनाय जादों दा बेखायनो जोङो हन्थापारा गामिनि जानानै बे ओनसोलनि जानानै जोङो बेखौनो BTR सरकारनिसिम खावलायहरनाय जायोदि अननानै BTR सरकारा जोंखौ हाजासे 100 जौखोन्दो मदद होनांगौ दै थेनाय आरो जालि होनाय दा जोंनो जालि नांगौ दा जालि नङाबा बे दैखौ थेना लाखिनो हानाय नङा जोङो रायजो राजा बिराद खस्थ' खालामनानै थेबाय थेनाया खेबथाम खेबब्रै जाबाय अब्लाबो लाखिनो हायाखै आरो जों नुनो मोनदों नोंथांमोननि जे बे फासनय दैमा बेखौ गुबुन फारसेथिं थिनहरनो थाखाय मोनसे JCB सालायबाय थानाय नुदों बेयो सोर मावदों बेखौ दा बेखौ जों आंनि हांख्रायनायाव जोङो फोरमायहरदों नालाय बिदिनो सोरनो फोरमायहरदों रतेन्द्र दैमारि सारनो जोङो फोरमायहरदोंमोन जामबुंनि गेजेरजोंब्लाबो जों फोरमायहरनायनि गेजेराव दा रतेन्द्र सारा फैनानै नायफैग्रोबाय नायनायनि गेजेरजों सारा बे JCBनि राहाखौ खालामनानै होनाय जादों आरो दा JCBया जावगासिनो दङ दा अब्लाबो JCBजों थेयोब्लाबो JCBजों जास्ट जावफ्लंनानै होग्रोनाय जागोन होग्रोगोन होनना बुंदों आरो बेनिफ्राय जालि होआबा खिन्थु लाखिनो हानाय नङा आरो जास्ट जावफ्लंनोल'सो हानाय जागोन बेनिफ्राय थेनायल'जों हाया माने JCBल'जों थेनायजों जानाय नङा जालि नांदेरगोन आरो ना दा बेखायनो रतेन्द्र सारा जाखिनि दासिम मदद होगासिनो दङ आरो होलांबाय थागोनखौ जों आसा खालामदों दा बेखायनो जोङो हन्थापारा गामिनि जानानै गोसो गोरबोआव जोबोद गोजोननाय मोन्दों आरो सारखौबो जोङो रोजा रोजा साबायखर बावदों फैनानै मदद खालामफैनायनि थाखाय बेसेबां हा हु खहा जाखो आबाद फोथारखौ सिगाङाव माने आबाद हा हु फोथारा जोंनि गामियाव फ्राय हन्थापारा गामियाव 15 न'खरसो दङ 15 न'खर दङ दा 15 न'खराव सिगां समनिफ्रायनो हिसाब खालामोब्ला माने न'खरसेयाव बिगाब्रै बिगाबा हा गायनाय दंमोन दा बेखौ खुरना लांजोब्बाय आरो दा खुरगासिनो दं आरो बिगाब्रै बिगाबानि बारा दंमोन आरो गायनाय हाया खमैनो सोरनाबा 8 बिगा 9 बिगा दंमोन सोरनाबा बिदिनो 3 बिगा 4 बिगा बिदि दंमोन आरो दासिमाव मा खहा खालामखो बे दैमाया दासिमाव बेनो माने गायनाय हाफोरखौ खुरना लांगासिनो दङ गायखानाय माइ गायखानायखौनो खुरना लांबाय आरो एवनानै दोननायफोरखौ खुरना लांगासिनो दङ बेनिफ्राय दाखालि बावैसो न' गंसे खुरना लांबावबाय दा BTR सरकारनिफ्राय बा जिखुनु सरकारनिफ्राय जों मदद मोनाब्ला गामिया थानाय नङा बे रोखा आरो देग्लायनि गेजेरावनो गामिया फुरा माने सिलिंखार जाजोबगोन बबेयाव थानो बबेयाव मानो बिदि जागोन आरो रायजो राजाफ्रा गासिबो नैबे माजबाद रेभिनिउ सार्केलनि बेन्दोङाव थानाय जेंगेबिल एरिया जों बयबो मिन्थिगौ जेंगेबिल एरिया होनबा गुवार मोनसे ओनसोल दङ आरो बे सनितपुर आरो उदालगुरि बर्डाराव नैबे पासनि दै आरो बेवहाय दिनै बे दैजों गोबां 12तासो गामिया खुरखाजागासिनो दङ आरो बेखौ खबर लाफैनो थाखाय आं गिबियावनो नोंथांमोनखौ निउस पर्टेल बड'लेण्ड रादाब बड'लेण्ड बुब्लि लाइभ इन्डिया आरो पाब्लिक ट्रास्ट नोंथांमोनखौ आं साबायखर बावदों आरो लोगोसे आं साबायखर बावदों पासनि सेरफांनि आफादगिरि सबिन बसुमतारी जेंगेबिल इउनिट आबसुनि आफादगिरि बिलियन दैमारि आरो लोगोसे जोंहा जोंनि नैबे जयगपुर VCDCनि सासे मेम्बार रुपन आरो प्रफुल्ल रायजो राजा दङ बिथांमोनखौबो आं साबायखर बावदों आंजों नैबे दुखुथिया रायजो राजाफोरखौ खबर लानो फैनायनि थाखाय थ' जों खबर मोन्दों नैबे जेंगेबिल इउनिट आरो जोंनि जयगपुर लामाबारि बे ओनसोलनि रायजो राजा आरो लोगोसे माजबाद दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनो फोरमायदोंमोन बे ओनसोलाव मोनथाम दै पासनै सांबान्दा आरो फाग्ला दैया
गोबां गामिखौ खुरखाबाय थादों होननानै आरो जों खबर मोननाय लोगो लोगो फैदों। लोगोसे जोङो दाख्लैबावै फेरेंगा सार बिथाङा गावनि मोनसे गोनां खामानि लानानै उदालगुरियाव दावबायफैदोंमोन आरो बे समावहाय दखरा आफादजों जोङो सावरायदोंमोन बे गामिफोरखौ जोङो बोरै एसेबाबो बे समावहाय नैबे दैज्लां अखानि बोथोर समावहाय जोङो बोरै होबथानो हायो बासायनो हायो। दुखुनांथाव बाथ्राया बेनो पासनै दैनिफ्राय नैबे जेंगेबेल ओनसोलनि गुवार थानाय जि गामि गोबांथार गामि दङ 25थासो गामि दङ जों हिसाब खालामनानै नायदों बे गामिफोरा आबाद मावनो दै लानानै थाङो आरो बे दैया पासनैनि जि दै बे दैया जुदि बे जाम्फैजों जुदि बोहैनांगौबा बे जेंगेबेल ओनसोलनि गासै बर' गामिया खुरखा जाजोबगोन। दा बेखायनो बिथांमोना गोख्रों अखा फैयोबा गोब्राब अखा फैयोबा हरावहाय थफ्ला लानानै उन्दुखानाय बेबायदि जाथाया जाबाय थादों। बेखायनो जोङो फेरेंगा सार बिथांनि मानगोनां बिथां बिटिआरनि हाग्रा बिफाननि EM फेरेंगा सार बिथाङा बे ओनसोलखौ नायदिंनो आंखौ दायथ' होनायलाय आङो नायदिंफैदों आरो उदालगुरि हाग्रा बिफाननिफ्राय जोङो बिथांमोननि सासे मावथि लानानै बे ओनसोलावहाय बबे बबे गामिया बेबायदि नैबे पासनै दै आरो सांबान्दा आरो बेनिफ्राय पाग्लाजों खुरखाजादों बेखौ जों GPS मेपिं खालामबाय आरो फेरेंगा सारा बिथाङा बुंदों हानायखिनिखौ एसे फाइनान्सियेल एसिस्टेन्ट हरगोन होननानै बेखायनो बिथाङा जेरैखि जाया बहानिफ्रायबाबो जगार खालामनानै बे गामि खुरखानायनि राहा लानो थिननायलाय जोङो दायो GCP जोङो गंसे लानानै बे सौनाय गामिफोरखौ जोङो खुरगासिनो दङ। नैबे पासनै दैया बिराद गिदिर दै बयबो मिथिगौ। जोङो नैबे पासनैनि खरावहाय जोंहा सनाजुलि बिनि उनाव बिबारबारि बिनि उनाव बाथौफुरि 1 नं 2 नं बिनि उनाव हन्थापारा नैबे हन्थापारा बिनि उनाव खोदोमगुरि सोमलिगुरि बिनिफ्राय अफ्रि सेन्टार देवसोना रेभिनिउ सेन्टार रेभिनिउ भिलेज मोनहैयो। दा बेखिनि गामिया खुरखा जागासिनो दङ। नैबे GCPनि जि खुरनाय बेजों गामिया एसेबाबो रैखा जादों आरो नैबेजों जिखिनि जोंहा नैबे सनितपुर आरो उदालगुरि बर्डार बेयाव जि डाइभार्ट जाबाय नैबे पासनि दैया बेखौ जुदि जोङो दाख्लै अखा फैनायनि सिगांनो जों जावना हरनो हानायमोनबा निश्चय नैबे दा हन्थापारायाव जि खुरबाय थादों बिनिफ्राय बासायगौमोन। बेयाव सासे बुरै जाय बिथाङा फिसायबो गैलिया गथ' गथायबो गैया सासेल' गथ' गथाय दङ बिथाङाबो बेंग्रा जाहैबाय बेबायदि बिथांनि न'खौ खुरबाय। जों बेवहाय दिनै नैबे जोंहा पासनि सेरफांनि आफादगिरि बिथांजों जों जयै लोगो नांनानै माजबाद रेन्जनिफ्राय जों थिं एसे जगार खालामनानै लाबोदों जों बिथांनो समजायनानै गालांगोन आरो जों नैबे जिखिनि खुरखा जादों दिनै बिबारबारि सनाजुलि नैबे हन्थापारा आरो बाथौगुरि बेखिनियावहाय जोङो खुरनायजों लोगोसे जोङो जालिनिबो बेबस्था जों खालामगोन। मिजिंथिदों नैबे फेरेंगा सारनि जे एसे एसिस्टेन्ट बेजों नैबे पासनि सेर सेर थानाय गासै जे 9टा 11टा गामिया एसेबाबो रैखाथि मोनगोन आरो फैबाय थानाय समावहाय जोङो बे ओनसोलखौ बोरै बासायनांगौ फारनैथिं जोंहा बैथिं बारोबा सनितपुरनि गामिफ्राबो बर' गामियानो बा आइ आफा रायजो राजा बिथांमोनखौ जों बासायनांगोन। बेखायनो बेवहाय प्रपार मोनसे सार्भे खालामनानै बोथ साइड जोङो जालि प्रटेक्सन खालामनानै आरो बिनि फारनै सेर सेर इन फिउचार जोङो बिफां गायनायनि राहा लानांगोन। जोंनि बे ओनसोलनि जाखांफुनाय सेंग्रा युथ बिथांमोना जोङो आथिखालाव नुदों जोङो दिनै हाग्रा बिफाननिख्रुइ जोङो NGO दानानै जोङो हाग्राखौ जों रैखाथि होनो हाग्राखौ बासायनो हायो। दिनै भैराबकुन्दआवहाय जोंहा मेड फरेस्ट जि दङ बेवहाय दिनै गोबां रोजा रोजा दिनै बिफां गायनाय जाबाय आरो बिफांफोरा देरबाय आरो समायना मोनसे हाग्रा मानि बेवहाय हाग्रा बायदि बेवहाय दिनै हाग्रा ओनसोल बेवहाय जों सोरजिनानै लानो हाबाय। जोङो मोनसे समाव जोङो हा गैयिनि थाखाय जों हाग्राफोरखौ दानदोंमोन दायो जों बिफांखौ गायफिननांसिगोन हाग्राखौ जों सोरजिनांगोन अब्लासो जोङो दैसानिफ्राय जों रैखा मोनगोन। हाग्राया धंस जायोबा जि दैनि बोहैनाय जि वाटार लेभेल बेयो गोथौआव थाङो गोथौआव थाङोब्ला दैनि दाहारा बारा जायो इरिगेसना बारा जायो। दा बेखायनो जोङो हाग्राखौ जों गायफिननांगोन आरो जोङो बोथ साइड जों जालि प्रटेक्सनखौ होनांगोन। मानोना नैबे जि दुखुथिया गामिफोर जों जि मख'बाय आरो आइ आफा रायजो राजा बिथांमोननि हा हु बारि बागान आबाद फोथार बेखौ जों बासायनो हागोन। दा जोङो सांग्रां जानानै थानांगोन नैबे दैज्लां समावहाय माला माने गोब्राब अखाजों हाजोआव हानाय गोब्राब अखाजों माला दैबाना जायो बिनि थाखाय जों सांग्रां जाना थानांगोन आरो बिनि थाखाय जों जिमान हायो इमिडियेट नैबे इमारजेन्सि मेजार्स जि हरखाब जोङो जि रैखाथि होनाय जि हेफाजाब होनाय बेखौ जोङो मावनो नाजागोन। आं बेखिनिखौनो बुंबाय आरो नोंथांमोनखौ खबर लाफिननो थाखाय धन्यबाद।